गिबियाव नोंथांमोनखौ बरायबाय बे प्रेस मिटआव। अख्रां दा स्काइ होननाय जोंनि मोनसे ड्रामा ग्रुप, ड्रामा खालामो जों मेइनलि एनजिअ। आरो बे अख्रां दा स्काइनि बानजायनायाव जोङो 2017निफ्राय बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिसन, माने बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंबोगासिनो दङ। देग्लाय जोङो बोसोरनै थाद'दोंमोन गेजेरावनो, देग्लाय जों जागायफिननो नागिरदों बेखौ। देग्लाय खुंगा दाइनथि, ओइट एडिसन। आरो बेखौनो फोसावनो थाखाय जोङो नैबे माबाखौ लिंदों आरोखि, प्रेस मिटखौ लिंदों। बयखौबो जों बरायबाय। बे देग्लाय खुंगा दाइनथि बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिसना 20 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन, सानथामनि हाबाफारिजों, 20, 21, 22 फेब्रुवारि। बेखौनो फोसावनो थाखाय बे प्रेस मिटखौ लिंदों जोङो। आरो बायदि मैया बाथ्रा दंबावो, बेखौ आं बुंनोसै। दा आंजों लोगोसे दङ बे माबायाव आङो ग्रुपनि प्रेसिडेन्ट, अर्गेनाइजेसननि, ड्रामा ग्रुपनि। ओमफ्राय थांनाय जागायजेननायनिफ्रायनो जोङो नारा नाथा नांथाबबोदों। जिथुमनि बसुमतारी मेडाम दङ, बिथाङा देग्लायनि जा कम्पिटिसन बेनि क'अर्डिनेटर। बिथाङा जा आरसि दङ, आरसिनि क'अर्डिनेटर बिथाङा। ओमफ्राय बिथाङा कटन इउनिभारसिटिनि एसिसटेन्ट प्रफेसार। ओमफ्राय ओरैहाय दङ जोंहा प्रिया जिता बसुमतारी, कनभिनार, चिफ कनभिनार माबानि बिजनिनि। प्रिया जिताया एन्टारप्रेनार। ओमफ्राय जोङो जयैनो थांनाय गोबाव समनिफ्राय बयनिबो हेफाजाब लानानै बेखौ खुंबोगासिनो। स' बिथांमोननि दैदेननायाव मोजाङैनो जालांगोन होननानै आं आसा खालामदों। दाना बेनि सोमोन्दै जाफोर मेन टपिक दं आरो आं बेखौ माबाग्रोनायदों। आङो मेडामखौ, दे प्रिया जिता, आं बिथांखौ नेमखान्थिफोरखौ एसे जों माबागोन आरो बेखौ दाहाय होगोन, खिन्थु एसे बुंफोरना होनो थाखाय माबागोन। खुंगा दाइनथि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि माखासे नेमखान्थिफोरखौ ओरैनो बुंफोरनानै खोन्थालांनोसै। थुनफावथायनि आयदाया जाहैगोन, थिमा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बाहेराव, बेनि सायाव जाहैगोन। माखासे नेमखान्थिफोरा जाहैगोन, थुनफावथाया 30 मिनिटनि बारा जाथारनांगोन आरो 45 मिनिटनि माने बारा जानो मोननाय नङा, खम जानांगोन आरो 30 टु 45 मिनिट्सनि गेजेराव जानांगोन। जौसाङाव मोनसे बादायारि हानजानिफ्राय साथाम आरो सास्निनि बारा जानो मोननाय नङा, साथामनि खम आरो सास्निनि बारा जानो मोननाय नङा। जौसांखौ थुनफावथाय जागायनायनिफ्राय जोबजासिम लांदां दोननो मोननाय नङा। देंखोखौ थुनफावथायनि गेजेराव जा देंखोफोर सोनाय जायो, बेफोरखौ लाइभबो दामनो हागोन, नङाबा ट्रेकजोंबो बेखौ खालामनो हागोन। आरो बबेबा मोनसे हान्जाया थुनफावथाय दिन्थिफुबाय थानाय समाव बे मोनसे हान्जानि उनाव जाय दिन्थिफुंगोन, बिथांमोना थागथियारि जानानै थाखानांगोन। जौसां साजायनो थाखाय फावथाय जागायनायनि सिगां 20 मिनिट आरो फावथाय जोबनायनि उनाव बोस्रांनो 15 मिनिट सम मोनगोन। बेखिनिखौ आं खोन्थाबाय नेमखान्थिफोरखौ। माखासे आरो जोंहा सावरायनो गोनां दंबावो, बेखौ मेडामा खोन्थासिगोन। दानिया आं मिथिनो गोनांफोरखौ खोन्थानोसै। मुं थिसननायनि जोबथा खालारा जाबाय 31 जानुवारि 2026। मुं थिसननायनि मासुला ₹999 आरो मुं थिसननायनि उनाव मासुलखौ फिदिंनानै मोनफिननाय नङा। खुंगा दाइनथि बुरखां बादायलायनायाव दिन्थिनाय फावथाया बेनि सिगां जेरावबो दिन्थिनाय जानाय नङा, जानाङा। थुनफावथायनि गुबै बाथ्रा, जेखौ सिनपसिस होनो, बेखौ 150 सोदोबनि गेजेराव लिरनानै 10 फेब्रुवारि 2026 खालारनि सिगां इमेलनि गेजेरजों हरनांगोन। आरिमु साजायनायाव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बादायलायनायनि सिगां थागथियारि खालामनानै लाफैनांगोन आरो बिनि थाखाय खुंफुं आफादनिफ्राय सासे हेफाजाबगिरि थाखागोन। बादायारि हान्जाफोरा दामजुफोरखौ लाबोफानांगोन। जानाय लोंनायखौ खुंफुं आफादनिफ्राय होनाय जागोन आरो जुदि हर थानांगौ जायो, अब्लाबो खुंफुं आफादानो जागायनानै होगोन। महरगिरिफोरखौ लाफाना मोनसे हान्जाजों गासै सा 15, 20 सोद्रोमा फैफानो हागोन। बादायलायनायनि फिथाइखौ जोबथा सानखालि जोबथा थुनफावथाय जोबनायनि 3 घन्टानि उनाव फोसावनाय जागोन। बिनि उनाव देरहासार बान्थाफोर दङ, बेखौ नों बुंनो। थांनाय समफोराव जोङो टटेल 10था बान्था होयोमोन। देग्लाय जों एसे एड खालामफादों। आङो बान्थाफोरखौ फरायना होनि। साबसिन थुनफावथायनि प्राइज मानिया जाहैगोन ₹44,444। ओमफ्राय नैथि साबसिन थुनफावथाय ₹33,333। थामथि साबसिन थुनफावथाय ₹22,222। ओमफ्राय बेहाय दङ ₹9,999। बेहाय टटेल आरो 10था केटेगरि दङ। केटेगरिफ्रा जाहैबाय साबसिन बिथोनगिरि, साबसिन फावखुंगुर, साबसिन फावखुंग्रि, साबसिन देंखो सामलायगिरि, साबसिन आरिमु साजायगिरि, साबसिन देलायहोगिरि, साबसिन खसाब साजायगिरि। ₹9,990। बेफोर माने इन्डिभिजुवेल मोनसे प्राइज। आरो ओमफ्राय जों देग्लाय मोननै एड खालामबावदों प्राइज। बे जाबाय बिजिरगिरिनि जर'खा बान्था, माने जुरि, स्पेसियेल जुरि एवार्ड। आरो बेनि थाखाय सेम एमाउन्ट ₹9,999। आरो नायगिरिफोरजों सायख'जानाय बान्था, अडियेन्सआ जायखौ मोजां मोनो, आरो जों एसे भटिं सिस्टेम खालामगोन बेखौ। Audience choice. Audience चइस जाहैगोन आरोखि बे सेम एमाउन्ट ₹9,999। बेनोमोन जोंनि माबानाया मेइन टपिकफोरा आरो आयदानि सायाव एसे। आयदानि सायाव एसे जों सावरायगोन। ओमफ्राय बायदि बायदि एसे एक्टिभिटि थाफागोन जों। बेफोरो बिराद बेहाय आङो बुंनांगौ होननानै सानथ'वाखै। बेफोर माने लकेलि एसे जागोन आरो लकेल मानसिफोरखौ एंगेज खालामनांगोन नालाय। थ' आङो मेडामखौ जा जोंनि आयदाया जाबाय बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव, थ' बेनि सोमोन्दै। इंराजियाव Bodo women at home, Bodo women outside in public। दा जों नायनो थाङोबा जोंनि समाजखौ बिफा गाहाय समाज होननानै सानोब्लाबो बाहेरा भारतनि गुबुन आइजोफोरजों कम्पेयार खालामोबा, रुजुनानै नायोब्ला बर' आइजोफोरखौ बा जोंनि सा सानजानि आइजोफोरखौ बिराद एम्पावार्ड होननानै साननाय जायो। नाथाय जों गोबां समावनो नुयो बर' आइजोफ्रा गाव गावनि न'आव गोबां बिबान बानोब्लाबो, गोबां गोबां रेसपनसिबिलिटिस लायोब्लाबो आरो गाव गावनि गामि बा ससाइटियाव गोबां रेसपनसिबिलिटिस लायोब्लाबो पलिटिक्स बा लिडारशिपनि रलाव बाराद्राय नुनो मोना। दा जोङो बे बुरखां दाइनथि दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे आयदानि सायाव एसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय मोनसे आर्टनि गेजेरजों, आरिमुनि गेजेरजोंनो जों मोनसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय बे आयदाखौ लादों। आरो जों सानो गोबां कलेज बा फिसा फिसा टाउननि जि बिदिनो क्लाबफोर दङ आरो ग्रुपफोर दङ, राइट, बिसोरो फैनानै गोबां समावनो आगयनि सिगांनि बोसोरफ्राव पार्टिसिपेट खालामफैखांबाय बे बादायलायनायाव। दा जों सानोखि बे आयदानि सायाव बर' आइजोआ न'आव गोबां बिबान लायोब्लाबो बाहेरायाव मानो नुजाया बा नुजायो ना नुजाया, बेनि सायाव मोनसे सावरायलायनाय सोमजिहोनो थाखाय जों बे आयदाखौ लादों। माब्लानिफ्राय जागायजेनदों बादायलायनाया? बादायलायनाया 20 February, 20, 21, 22, सानथामनि हाबाफारि। जायगाया जोंना बावदों, सोरजिनि फुंखा होननानै जों मोनसे मुं होदों। जों जेराव नाटक खालामो, जोंनि द्रामा ग्रुपनि मोनसे जायगा दंखायो आरो जों बेहायनो खालामबाय थायो। बे जाबाय गामि बानगुरि, जोंनि गामिनि नामा बानगुरि, तामुलपुर डिस्ट्रिक्ट, मेइन तामुलपुरावनो। तामुलपुरनिफ्राय 4 किल'मिटारसो गोजान जायो आरो गामियाव जागोन। बे गामिनि मोनसे आबहावा आरो हा? बे सानाव जागोन प्रग्रामा, सानाव। मानोना हराव जों माने दासो एसे नाजागासिनो नालाय, द्रामाखौ लानानै दाबो बिराद माबा जाथ'वाखै जोंनि गेजेराव। ओमफ्राय हरावबाथाय बिराद लाइटनि बाथ्रा फैबाय, इनफ्रास्ट्राकचारनि खोथा फैबाय। बेखायनो जों बेखौ सानाव खालामो आरो सानावबा जोङो अडियेन्स माबाखौ एंगेजमेन्टखौ मोजाङै मोनो, जेनेबा आलासिफोर फैयोबा बिदि दाब दाब जायगानिफ्राय। हरावबा बिराद एक्सपेन्सिभ मोनसे माबा जाहैयो, कारबार जाहैयो। बे बादायलायनायाव बाहागो लानोबा नोंथांमोनजों माबोरैहाय सुलाद लानो हागोन? बेहाय माबा फन नाम्बार दङ। फन नाम्बारखौ दा नोंथांमोननो होगोन नैबे माबाखौ। इमेल आइडिबो मोनसे। इमेल आइडिबो होनाय जागोन आरो नैबेखौ जोङो दाहाय नोंथांमोननो माबाखौनो रानगोन। जयनिं फिस? जइन फिस ₹999 बे जइन फिस। आरो जइन फिस लानायनि। ओंथियानो जाहैबाय मा, सोरबा सोरबा माने जइन खालामनानै सिरियास जाया, माने मालाबा मालाबा माबायो आरोखि, केन्सेल जायो फाइनाल टाइमाव आरो बेखायनो जोंहा प्रिपारेसननि बाथ्रा थाहैबाय नालाय, प्रिपेयार खालामनांगौ जायो। स' बेखायनो लास्ट डेट मोनसे होदों। लास्ट डेटआ 31 जानुवारि, ओमफ्राय 22निफ्राय माबाया प्रग्रामा जागोन। आरो जायफोर टिमफोरा पार्टिसिपेट खालामदों, बिथांमोननि थाखाय माबा क्राइटेरिया थागोन नामा, जे रेकगनाइज टिम बा जायखिजाया टिमफोरा बाहागो लानो? रेकगनाइज जानाङा, माने बे अख्रां दा स्काइ, बे जि ससिय' कालचारेल ग्रुप आरो जायनि गेजेरजों जों थुनफावथायनि मोनसे कालचार क्रियेट खालामनो नागिरदों, बिनि गिबि थांखियानो जाबाय थुनफावथाय आरो आर्टखौ डेम'क्रेटाइज खालामनाय। ओंखायनो बिराद रेकगनाइज जायाबाबो जायो। कलेजनि ग्रुप्स, स्कुलनि ग्रुप्स, टाउननि फिसा फिसा ग्रुप्स, बेफोरबो बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो। दा थियेटार नायनोबा, थुनफावथाय नायनोबा गिदिर गिदिर टाउन बा सिटियाव थांनांगौ जायो, खिन्थु बे थुनफावथायनि थाखाय गामियाव थांनांगोन। गामियाव गामिनि मानसिफोरनि गेजेरावनो दिन्थिनाय आरो मानसिफोरनि गेजेरावनो खालामनाय जागोन बे। मा खावलायनो लुबैयो जोबथायाव, जिहेथु थुनफावथाय मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम? जोङो स्पेसियेलि टिमफोरखौ जोङो हांख्रायगोन, फै नोंथांमोना बाहागो लाफै, रोंगौथिखौ दिन्थिफै। जोंनि थांखियानो बेनो, मेडामा एसे बुंखाबाय। आरो जों प्लेटफर्म होनो नाजागासिनो थांनाय गोबाव समनिफ्राय, माने जोंनि जायफोर लकेल आर्टिस्टफोर, जोंनिनो माबा जायफोर गामियाव दङ, गामिल' नङा आरो लकेलि जों माबा मोनसे आवाज दैखांनो नाजागासिनो। बेखायनो जोङो बयखौबो खावलायगोन, जायफोरा गोसो गुदुं, बाहागो लाफैनो। बेजों लोगोसे जोङो कलेजफोराव टिमफोराथ' जोंना बिदिनोथ' द्रामा ग्रुप बारा गैया, कलेजफोराबो फैनांगौ जायो। जोङो कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोनखौ खावलायहरगोन, जेन बिथांमोना टिमफोरखौ दैथायहरो। ओमफ्राय बयखौबो जायफोरा मोजां मोनो थुनफावथाय आरो बाजि मैया एसे डिसकासनबो देग्लाय सोलिगोनदां जोंनि गेजेराव बेफोर टपिक लाना, आइजोनि जायफोर माबा, जों बेखायनो टपिकखौ होखादों। बेखायनो बयबो बाहागो लाफैनो थाखाय जों बयखौबो खावलायदों। बे थुनफावथायाव जायफोरा उइनार जागोन, बे लेभेलावनो थागोन ना बबेबा मोनसे प्लेटफर्माव लांनाय जागोन? जोंनि साननायाथ' गोबां समावनो जोङो प्लेटफर्म होनो नाजायोमोन, खिन्थु जों साननाय बायदि खालामनो हाथ'वाखै दाबो। थुनफावथायनि खोथा सानोबा जेब्लाबो फाइनान्सियेल खोथा फैयो, फाइनान्सियेल कुवेसन फैयो आरो जोंनि गथ'फ्रा मोनसे बेफोराव पार्टिसिपेट खालामनानै उनाव साख्रिया मा जागोन बा प्रफेसना मा जागोन होननानै गोबां समावनो बिसोरो ओंखारलाङो। खिन्थु जायफोर इन्टारेस्टेड, जोङो 2016आवमोन नामा? 17। 17आव जोङो सम सम एसे सिटिफ्रावबो, गुवाहाटिफ्रावबो जोङो ड्रामा देखायनो नाजायो। आरो बिनि गेजेरावनो जुदि जों मोजां सोरखौबा सिनायो, मोजां एक्टर, मोजां एक्टिं रोंनाय, जों बिसोरखौ सायख'नानै जोंनि बे मेइन प्लेटफर्माव लांनो नाजायो। बेखौनो जों साननानै दोनबाय आरो दाबो नेक्स्ट प्रजेक्टनि थाखायबो जोङो बिदिनो सानगोन कि जाय मोजां एक्टिं खालामो, प्राइज मानियाथ' दंखायो, खिन्थु जोङो जोंनि गिदिर प्लेटफर्मावबो लांनो नाजागोन। माने जोंनि फारसेनिफ्राय जों जायफोर नाटक खालामो आरो बेहाय जोङो मेडाम होननाया बे आरो बिनिफ्राय सायख'ना लाबोनानै जोङो बिसोरनो खालामगोन आरोखि जोंनि ग्रुपाव, आरो जोंबो खालामो नालाय नाटक मेइन जोंनि ग्रुपनिफ्रायबो। प्रत्येक बोसोर जेब्ला बे बादायलायनायखौ खालामो, अब्ला जोङो मोनसे सभिनियरबो दिहुनो। बे सभिनियरनि मुङा जाबाय सोरजिनि फुंखा। आरो जि आयदानि सायाव थुनफावथायखौ खालामनाय जायो, बे आयदानि सायावनो सभिनियरनि आर्टिकल्सफ्राबो फैयो। गतिके बे बाराव जोंनि आयदाया जाबाय बर' आइजो न'आव, बर' आइजो बायजोआव, Bodo women at home, Bodo women in public। आरो बेनि सायावनो जोङो आर्टिकल्सबो खावलायनो नाजादों। बयनिसिमबो खावलायनाय जाबाय, जायफ्रा इन्ट्रेस्टेड, जायफ्रा आइजोनि सायाव लिरनो आरो सावरायनो मोजां मोनो, बिथांमोनहा लिरहरनो हायो। बे सोरजिनि फुंखा बे खेबनि एडिटरा जाबाय सिदोमा ब्रह्म आरो बिथाङा ट्रान्सलेटर आरो सासे खन्थाइगिरिबो। आरो जोंनि लास्ट डेटआ, साबमिसननि लास्ट डेटआ जागोन 10 फेब्रुवारि 2026। बिनि सिगांनो बयबो जोंनि इमेल होखानाय इमेलाव हरनो हागोन। दाइनथि बुरखां। थुनफावथाय बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै बेखौनो बुंदेरबावनो नागिरदों कि जोंना एबारनि टिमा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव नालाय, बिनि सायाव माने जों बयबो मिन्थिखायो जोंनि समाजा मा बिफा गाहाय समाज। भारतनि गुबुन गुबुन जेरै समाजफोर दङ, बेफोरबायदिनो जोंनि समाजाबो बिफा गाहाय समाज ना। बाट होनब्लाबो जोंनिया मा होनो बर' समाजा बिफा गाहाय समाजब्लाबो जोङो ओरैबायदि अपारेट खालामो, माने बिफायानो गासिबो रलखौ प्ले खालामजोबो बे नङा, बिफायानो गासिबो डिसिसनखौ लाजोबो बे नङा। जोंनि समाजाव बर' आइजोफ्राबो न'आव माने गोबां माने डिसिसनखौ लायो, बर' आइजोफ्रानो न'खर सालायो ना। बेनिफ्राय फिसा फिसा अमा फाननानै, दाउ फाननानै बेफोरबायदि रां खामायनायबो जों नुनो मोनो बर' आइजोफोरखौ। बाट जोंनिया दा मेइन जायखौ जों हाइलाइट खालामनो नागिरदों बे जाहैदों जोंनि बर' आइजोफ्रा न'खरखौ एफा मोजाङै सालायो ना, बाहेरावबो ओंखारो। होनब्ला जोंनि बर' आइजोफोरनि बाहेरायाव खामानि मावनायफ्रा मानो हाइलाइट जाया, बा जोंनि बर' आइजोफ्रा मानो बे गामिनि लेभेलसिमल' खामानि मावनानै गोजौ लेभेलसिमाव थांनायखौ जों मानो खम नुनो मोनो? बेखिनिखौनो जोङो हाइलाइट खालामनो नागिरदों, जाहाथे जोङो बे ड्रामा कम्पिटिसननि गेजेरजों, बे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बयनियावबो बे मोनसे क्रिटिकेल थिंकिंआ सिखारो। बेखिनियानोसै। लोगोसे मा होनो बिसम्बि मोनसे जों दिहुननो नागिरदों, सोरजिनि फुंखा, जाहाथे गासैबो ड्रामा मोजां मोनग्रा, लिरनो मोजां मोनग्रा गासैबो बेयाव ज' जाफैनो हायो। जायफोरा थुनफावथाय खालामनानै मोजां मोनो बिसोर बे थुनफावथायाव बाहागो लाफैनो हागोन, आरो जायफोरहा थुनफावथाय खालामा, जायफोरा थुनफावथाय नायनानै मोजां मोनो बिसोरबो फैनो हागोन। प्लास जायफोरा लिरनो मोजां मोनो बिसोरबो बेयाव बाहागो लाफैनो हागोन, बिसम्बियाव आर्टिकेल हरनो हागोन सभेनियाराव। बेखिनि।